गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ। आं मैया मोनसे भिडिअ लाबोदोंमोन डक्टर आलफ्रेडनि सायाव, माखासे फेसबुकआव बेखौ पस्ट होनानै रायनायनि सायाव। बेनिफ्राय आं दा जोंनि हनुमान मन्दिराव थांनायदो, दा फुंबिलि सम मंगलबार। बेनिफ्राय सोरबाफोर खाथि खालानिफोरा आंनि भिडिअखौ नायोब्ला फै, आङो प्रसाद बानायदो। ओइ आलफा आलफा आङो प्रसाद बानायदो, नै सेमियानि प्रसाद बानायदो। फुजा होखांनानै बेखौ खाथि खालानि मानसिफोरनो, जायफोरा मन्दिराव फैदो बिसोरनो जाहोनो थाखाय आङो प्रसादबो लादो। बेनिफ्राय आदा आलफ्रेडनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायबावगोन। दा गासैबो मैया जायफोरा भिडिअ नायदो गोबाङानो कमेन्ट खालामदो आदा आलफ्रेडनि जेबो दाय गैया, बिथाङा सैथोखौनो बुंदो। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदिनो मायबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला पार्टिनि जालांबाय। माने बर'जोंनो जोङो जोबस्रांनो थांगासिनो दङ। बर'आ जों बर'जोंनो सुथुर होननानै गोबां कमेन्ट लिरदो। गुबुन हारिया जोंखौ मायबा बुंब्लाबो जों जेबो बुंफिननो हाया, जों बर'नो सुथुर, बेफोरबायदि गोबां मोजां मोजां कमेन्ट लिरदो। बेनिफ्राय दा मोनसे भिडिअ ओरैबायदि भाइरेल जादों फेसबुकआव, नोंथांमोना नुखाजोब्बाय खोमा। आंबो गुबुननि फेसबुक नायदोंमोन हराव, ओरैबायदि भाइरेल जादों बे भिडिअआ। बेनिफ्राय आंबो दुखु मोनदों। मा होनना बुंबावगोन बे फंबाय एमजे आरो प्रितिखौलाय। प्रितिया गावनो मानसिफोरनिफ्रायसो खोनासोयो, डक्टरनो बा नार्सनो नंना नङा मानसिफोरखौ बुजायो। दिनै मा होनना बुंबावनो, एसेबां गिदिर इउटुबार एमजे फंबायखौ मोननै इउटुब सालायो। फारसेथिं गावनि बिसियाबो इउटुब सालायो, मोनथाम इउटुब सालायो। मोनथाम इउटुब सालायनायनि गेजेराव बिसोरनि रिल्सआ बेफोरबायदि ओंखारबोयोब्ला, बेथ' जोंनि गेजेराव दङमोन ना सासे बिराद माबा इउटुब बानायग्रा, बेखौबो क्रस बानायलांबाय। मैयानि जा भिडिअ ओंखारदो बेबोथ' गावसोरनो हमना लानाय बायदि सुनदो भिडिअखौ। आसरित आरो ना, ओरैबायदि लिमिट क्रस जालांदो बे भिडिअआ, बुंनांगौ जेबोआनो गैया। ओरैबायदि फेसबुकआव शेयार जालांदो, भिउ जालांदो, भगबानासो मिथिगो। वाट्सएप दाबो खोन्थिगोन आं, बेसेबां फैदों आंनाव वाट्सएपआव बे भिडिअआ। आदा मा होनना बुंगोन नों बिसोरखौ, दाबो खोन्थिगोन आं। वाट्सएपआव लाइन नांना दङ, लाइन नांना दङ वाट्सएपआव बेनि भिडिअखौ आंनो हरनाया। आं मा रिप्लाय होनो? आदा एसेबां गिदिर इउटुबार हौवा हिनजाव माबायदि भिडिअ हगारदो नाय। बुंनांगौ जेबोआनो गैया, जाबायदि भिडिअ बानायनानै हगारदो। नंगौ जों मानियो कपुल हाबा जानाय हौवा हिनजावनि भिडिअ, आरो बिनि हिनजावा साख्रि मावबोयो मेडिकेल डिपार्टमेन्टआव, अब्ला थ' बड'लेण्ड टाइगाराथ' रायखागोन न' डाउट। बेफोरबायदियाव आरो बड'लेण्ड टाइगारा मानो राया जानो? गाज्रि गाज्रि भाषा बुंना रायखागोन, डाउटआनो गैया। आसरित आरो। बेनिफ्राय जगेश बर' मैया आंखौ कमेन्ट हरदो, गामियाव थाबा खायजा जागोन, रावबो मानिया नोंखौ, दामजागोनसो नों जाम्बा सोरदोबा, बारा गोरों देखायनाङा जाम्बा, नों हाबो बारा अफार नलेज गैया, गियानि देखायदो मा गियान दं नोंनावलाय। आंखौ बुंदो आरो जेबो गियान गैया, मा गियान दं नोंसोरो। बेथ' जोंनि गामिनि गथ'फोरा आंखौ बिब्दि लिरग्रा गैखाया। जोंनि गामिनि गथ'फोरा आंजोंनो लोगो गोजा, सेंग्राफोरा। जों माबा मोनसे खामानि मावोब्ला जों गासैबो जमा अनलायना मावो। बे आंनि गामिनि गथ' नंखाया। जोंनाव बिब्दि गैया, नोंसोरनियाव थानो हायो होसोलायना बुलायनाय बायदिसिना। नंगौ जोंनियाव मोनसे समाव जादोंमोन, गोदान इलेक्सन फैनाय समाव। दा जोंनियाव गावबा गावनो बुजिजोब्बाय, गावबा गावनो साइलेन्ट जाजोब्बाय। दा मोनसे समाव जेब्ला हाउदाव जादोंमोन, गोदान सरकार जानो थांनायाव, बेवहाय जोबोर गरम जादोंमोन सेंग्राफोराबो, आं रोखा बुंखायो। नाथाय दिनैनि दिनाव गावबा गाव स्रि, रावबो रावखौबो जेबो बुङा, मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो। जोंनियाव बिब्दि सहसाव बुदलायग्रा गथ' ओंखारनाय नङा। नोंसोरनियाव बेफोरबायदि गामिफोराव होसोलायना बुदलायनो हागौ, नाथाय जोंनियाव बिब्दि गथ'फोर गैया। बेनिफ्राय दा गासैबो बुंदो डक्टर आलफ्रेड बुंनाया सैथो। बेनिफ्राय दा गांसे
बिजाबखौ सासे मानसिया लिरबाय बा आं बिजाबखौ बानायनानै सोरनोबा प्रिन्ट खालामनो होबाय। दिनै इसिङा पइसिं जादो, नंगौ बियो इसिंखौनो लिरना हरदों जानो हागौ, नाथाय टाइपिं खालामग्रायाबा सोरो? हारसा ना बर'? बियो मा इसिङाव पखौ लागायना होबाय खोमा पइसिं जालांबाय। अब्ला बे बिबाना सोरनि? दिनै बलजो कल बेथ' हारसानि, बेखौथ' माने बर'जो नायखायाखै, बेखौथ' डाइरेक्ट माने हारसायावसो बानना हरखादो ना जाय बिजाब दिहुनगिरि बेसो हारसानि बायदि डाइरेक्ट फल' खालामना हरखादो, बेनि रिंसारथिजो गोरोबहोआलासिनो, जेरै बल लास्टाव ल, बल बल, कल कल, हा बेफोरबायदि रिंसारथि थायोना, बेखौ डाइरेक्ट हारसानिखौ नायनानै डाइरेक्ट फल' खालामना हरदो। दा बिजाब बानायग्राया सोरमोन? ना बिजाब बानायग्राया थिगखौनो बानायदो, बेनिफ्राय टाइपिं बुग्राया हारसामोन नामा, गुबुन हारिमोन नामा, गुबुन गुबुन सोदोब सोना हरनो? बे बिबाना सोरनिमोन? सासे बिजाब लिरगिरिनिमोन बे बिबाना। बिजाबखौ बानायनो होबाय, बानायनो होनायनि उनाव बेखौ माबायदि प्रिन्ट खालामदो, माबायदि टाइपिं खालामदो, बेखौ नायफिननाय खामानिया सासे लिरगिरिनिमोन, नाथाय बेखौ नायफिना लासिनो मा खालामदो? राननानै हरदो। नंगौना नङा? मा टाइपिं खालामदो, माबायदि बेखौ प्रिन्ट बानायनानै बिजाबखौ बरनना हरखो, बेखौ बिजाब लिरगिरिनि दायित्वमोन। दिनै बे बिजाबखौनो रानना हरबाय, अब्ला दिनै मा जाहैखो? आलफ्रेडा बे भिडिअखौ होनायनि थाखाय आलफ्रेडा दायनिगिरि जाहैबाय। सोरनिबा नोजोराव, सोरबा साफा सानैनि नोजोराव। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदिनो फंसेबो बुंनो हाया जानानै दङ, सैथोखौ बुंनो हाया जानानै दङ। सैथोखौ बुङोब्ला माने नोङो जायखिजाया, नोङो मालाबा नों इउपिपिएल जाबाय, नों बिपिपिएफ जाबाय, बिब्दि बुंजानो गोनां जायो। सैथोखौ बुंनो थाङोब्लानो मायबा मोनसे लामाफोरखौ देखायब्लाबो कल फैयो, मानो बेफोरबायदि देखायदो, बेफोरबायदि आरोना। मोनसेबो बुस्थुखौनो माने जोंनि गेजेराव दिनैनि दिनाव माने बुंनो हायि जानानै फैबाय, जों बर'जों बर'। नाथाय जोङो गासैबो मिथिखागौ जोंनि हालोदा मा। गोदोनिफ्रायनो जोङो माबायदिमोन, बर'जों बर' नांलाय खमलाय, हिंसा हिंसि, गामि मोनसेनिफ्राय गामि मोनसे नायलायनो हाया, गामिजों गामि सेंग्राफोर बा नायलायनो हाया। जोङो गोदोथ' होसोलाय होसोलाय बुथारलायोमोन, माब्लाबा फुटबल ग्राउन्डआवनो होसो होसो गावथारोमोन। दिनै बुथारलायनोल'सो हायाखै बर'फोरा दिनैनि दिनाव, नाथाय मानसिखौ माने हिंसा साननानै नाहेबनाय नायनाया जोंनि हारिनि गेजेराव दाबो दङ। मानसिखौ माने बियो बेफोरबायदि हिंसा नायहेबलायनाया जोंनि गेजेराव दाबो दङ। उनजों बुंलांनाया दाबो दङ। आंथ' खोनाजोबो आंखौ सोर मा बुंलाङो। फुजा नायो, फुजायाव आंखौ सोर मा बुंलांगासिनो, सोर मोजां बुंदो, सोर नाम लादो, सोर मा बाथ्रा बुंदो, मोनफ्रोमबो फिसा फिसा बाथ्राखौ आं खोनाजोबो। आरो आं अपेन बेरायबाय थायो, ओरैनो बेरायो आं, पाब्लिकनि गेजेरावनो बेरायो आं। दा सैथो बाथ्रा बुंनो हाया जानानै दङ जोंनि गेजेराव। हारिनि थाखायबो गोबां माबा मोनसे बुङोब्ला गोहोम गोलैयो, गावनि सायावसो। दा बिथां आलफ्रेडा सानसेबो बेफोरबायदि भिडिअ लाबामोन, मा साननानै बिथाङा लाबोखो बेफोरबायदि भिडिअ। दा बिथांखौ ओरैबायदि पस्ट लिरदो, माखासे पस्टआ डिलिटबो जाबाय। बेफोरबायदि जादों आरो। फै दिनै मंगलबार, हनुमान मन्दिराव सोरबाफोर प्रसाद जानोब्ला भगबाननि मुङाव आङो मन्दिराव थांगासिनो दङ। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।